खुलुमहरबाय गासिखौबो कारिगावआव दंफैयो आं दायो कर्टआवहाय एसे खामानि दं नालाय जोबाखै ओमफ्राय दाख्लै आङो फिसाफोरखौ गथाय हरबाय नालाय आङो फिसाफोरखौ साननानै माने नेरसोन हिसाबै मोनसे कल रेकर्डिं हगारदोंमोन रायजोफोर ओमफ्राय दा बे कल रेकर्डिंनि गेजेरजों बयबो मिथिखादों आं फिसायखौहाय केस होबाय होननानै रावबो नोंसिनि आखायाव गथाय हरफिनबाय आंहाबोथ' बिमा हिसाबै गथ'फोरनि सायाव माबा मोनसे खालामनो हानाय आंहाबो दङना उदिखार दङ बिनिखायनो आङो केसखौ गिदिराव लांनो होननानै सानदोंमोन। गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननि सेरावहाय आरोखि ना मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि दै माने नोंथांमोना सानदोंमोन जानो हागौ आरोखि ना माने कनजिथा ओमफ्राय कनजिथानि फिसाय बिसोर सानैजोंहाय माने न'आव फैफिननानै मोजाङै गोरोबलायनानै संसार जाबाय होननानै सानदों जानो हागौ खिन्थु बे नङा आरोखि ना रायजोफोर दिनैहाय कनजिथाया माने फिसायखौ केस होदों होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुनो मोन्दों आरोखि ना दा बेनि थाखायनो आंबो भिडिअ भाइराल जाबाय हिसाबै नोंथांमोननोबो एसे देखायनोसै बा खोनासंहोनोसै होननानै बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोखि ना दा आङो बिनि सिगां फंनैसो बाथ्राखौ बुंहरनो सानदों आरोखि ना कनजिथा आरो कनजिथानि फिसाय मा नाम होनो ब्रिदुल ना मा नाम होनोमोनलाय जेखि जाया माने इसेबां मोजां मोजां फिसाफोरखौ गारनानै आलदा आलदा थानानै मा जानो सानदों बेखौसो आं सानदों आरोखि ना मा जानो सानदों गथ'फ्रा एफा मोजां मोजां दा गावसोर सानैजों मानो गोरोबलायनो हाया संसार जाबाय हाबा जाबाय ना हाबा जानानै बिमा बिफा जायोब्ला ना फिसानि बिमा बिफाफोर जायोब्ला गावसोरनो जुदि गनायलायनो हाया मानिलायनो हायाब्ला बोरै जानो संसारा बियो बायफ्लेखागोन नङा होमबा रायजोफोर बियो बायफ्लेलांखागोन थेर बेथेर बिनि थाखायनो गोरोबनो हाया मिलायनो हायाब्ला आरोखि ना जेखि जाया लोगोफोर आं गोलाव बाथ्राखौ बुंला रेकर्डिंआव मा रायलायदों कनजिथाया सोरजों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खोनासंलां आं देखायलांगासिनो दङ आरो नोंथांमोननि बुजिनायाव बिसिनि जे केस होलायनाय बिसिनि जे गारलायनो साननाय बिसि फिसायजों जे संसार जाला होननानै माने कनजिथाया फोरमायदों बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आं दा जेखि जाया रेकर्डखौ देखायनि नोंथांमोना नायलांदो। नोंसिनि आखायाव गथाय हरफिनबाय आंहाबोथ' बिमा हिसाबै गथ'फोरनि सायाव माबा मोनसे खालामनो हानाय आंहाबो दङना उदिखार दङ बिनिखायनो आङो केसखौ गिदिराव लांनो होननानै सानदोंमोन। ओमफ्राय हा नटारि एग्रिमेन्ट खोनायाखै मोजाङै नटारि एग्रिमेन्ट खालामदो उइथड्र खालामनानै होनदों दे उइथड्र खालामसै आङो जिखुनु आंथ' गथ'फोरखौ हस्टेल दोननो नागिरबाय माबाय नोंसोरो माना खालामजोब्बाय बयबो न'खरनि मानसिफोरा आंखौ बुंहरजोब्बाय नोंसोरखौ गार्जेन हिसाबै आङो नोंसिनि खोथाखौ मानिबाय लेखाखौबो हराबा नोंसोरो स्कुलनिफ्राय दा आङो गथ'फोरखौ हरफिनबाय नोंसिनि आखायाव गथाय हरफिनबाय आंहाबोथ' बिमा हिसाबै गथ'फोरनि सायाव माबा मोनसे खालामनो हानाय आंहाबो दङना उदिखार दङ बिनिखायनो आङो केसखौ गिदिराव लांनो होननानै सानदोंमोन। दा नोंसोरो नर्मालाव लांनो थिनबायबालाय आङो नर्मालजोंनो उइथड्र खालामना होफिनसै आरो नर्मेलैनो लांदो नोंखौबो जेबो खालामा खमथायानो गैखाया नों मिथिखागौ थलाखौ दा बेखौथ' आङो खमथा गैया होननानै आं मिथिखागौब्रा आब'आमोलि ओमफ्राय नोंसोरो बिनि माबायाव सिगाङाव नोंसोर गासिबो गसंथेबाय नालाय बेयावसो आंबो बुंदोंना आंबो बायद' जादों नङा बायद'थाया मालाबा बुहुला नोंनावबो जाबोबाय नालाय दा समाजाबो ओरैबायदि जाबाय जेन'बा समाजफ्राथ' बिदि बेले बेजेखौ नायनानै थाबाय थानो हाया नोंबो दा मिथिखागौ जेनेबा आबार समाजा ओरैबायदि माब्लाबाबो बिसि फिसायखौ बोखानो साना न'खरखौ मोजां खालामनानै होनोसो नागिरो आरोखि एसेबां न'खरखौ सेस्था खालामनानैबाबो नोंसिनि न'खरखौ मिलायहोनो हायैयाव दुखु मोनबायना समाजाबो आरो जोंबो न'खरना दुखु मोनबाय जिखुनु जाया आङो बेजों मिलायनो हाला सिबा दाल' नङा जुग जुग 7 बोसोरसोनिफ्रायनो बेबायदि जाबोबाय आङो बिराद आङो मोजां जागौबा सेस्था लाबोबाय दा बे सोलायाबा न'खरानो खोथायानो मिलायलायलाबा आं मा खालामबावनो ओंखायनो आङो गावथायनोसै ओमफ्राय गथ'फोरा 18 बोसोरसिम जेन'बा नोंसोर दायथ' लादों नालाय गथ'फ्रा मोजाङैनो थानांगौ मोजाङै फरायनांगौ गथ'फोरनि फरायनायखौ आं बरबाद खालामनो साना नोंसोर लेखाखौनो हरथाराबालाय आङो दोनगोन बावनो ओमफ्राय आङो केसखौ उइथड्र खालामगोन
जोङो ओरैबायदि आरोखि जोङो गथ'फोरनि लाइफखौ जों मानो बरबाद खालामनानै होनो दा बिनि थाखायनो जोङो बिमा बिफाया भुल मावबाबो जोङो गथ'फोरनाव भुल हमनो हाया जोङो गथ'फोरनि लाइफखौ बरबाद खालामनो हाया होननानै जोङो दा न'खरनि देरसिन हिसाबैहाय जोङो बे दायित्वखौ लादों आरो मोजांबाबो गाज्रिबाबो जेनेबा जोंनिनो फिसाबाबो जाहैबाय आं मायाव केसखौबो मायाव माबानाय जादों बे आबौआ डिलारा ओरैबायदि खोथा बुंहरदों नों जुदि गाबोननो जोंनि समाजाव फैनानै नोङो रायज्लायफैनो हायाबा नोंखौ जोङो केस होगोन उन्दै खावदों होननानै केस होगोन नोंसिनि गामियावनो थांगोन जोङो रायजोयैनो बेफोरबायदि खोथा बुंहरदों आबौ डिलारा बिदियावसो आङो रागा जोंदों थारमाने बियो दुखु मोनदों जानांगौ आरो जेनेबा नोंसोरखौ सेस्था खालामसेयावबो मिलायहोनोनो हायासै नालाय बिदियाव दुखु मोनोना बयबो सानफ्रोमबो दे नोंसोर बुंनाय नोंसोर न'खरनि गार्जेन हिसाबै नोंसोर जा बुंदों बेखौनो मानिगोन आङो गथ' सानैयाल' मोजाङै फरायनो मोनबानो जाबाय बेखौल' नांगौ आंनो जुदि गथ' सानैया मोजाङै फरायनो मोनाबा माबा मोनसे जायोबा बावहाय आं एक्सन लानाय जागोन आरो दिनै गथ'फोरखौ सिन्था खालामनानैसो जों गथ'फोरनि दायित्वखौ लादों नालाय जिखुनु जाया आङो उइद्र' खालामगोन केसखौ आं बे हौवाजों रायजो जानो हाला आं बेबायदि खालामजाबाय थानो हाया ओमफ्राय गथ'फोरखौ आं नोंसोर बुंनाय लेखा नोंसिनि खोथाखौ मानिजोबनोसै बिफद आफद समफ्रावबो आङो गासिखौबो नायजोबगोन थेवबाबो आं बे हौवाजों रायजो जानो हाया आरो बेनो लास्ट नोङो खालामदो निसिल आरोखि नर्मालैनो थांदो ओमफ्राय दे ओरैबो फैनांला ओरैबो फैनांला ओमफ्राय खरावनो जेनेबा सिगनेसार हैनो नोङो दे हिसाबै नोङो लोगोफोर लानानै फैदो सानैसो साथामसो बिदिनो नर्मेल दे